खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो साबा बर'साफोर एबा साबा बर'नि हाथरखिफोरखौ बिथांमोनखौ ज' खालामनानै मोनसे ग्रुप हिसाबै राननानै नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। लोगोफोर, बेनि सिगां आं नोंथांमोननो मोननै ग्रुप बानायनानै ग्रुप ए आरो ग्रुप बी हिसाबै आं फोसावखांखाबाय। ग्रुप ए आ जाहैबाय नैबे आरो ग्रुप बी आ जाहैबाय नैबे। ग्रुप ए नि थाखाय आरो नोंथांमोनहा नायनो गोसो दङब्ला नैबे गोजौआव थुबानो जाबाय, आरो ग्रुप बी नि थाखायबो नोंथांमोनहा नायनो गोसो दङब्ला नैबे गोजौआव आई कार्डआव थुबानो नोंथांमोनहा नुनो मोनगोन। दानिया नैबे ग्रुप सी हिसाबै बाहाय साबायै सोनाय जादों। सिगांनि ग्रुप ए आरो बी आव साजियै राननाय जादोंमोन, नाथाय नैबे ग्रुप सी आव साबाल' बर' हाथरखिफोर एबा बर'नि हाथरखिफोर बा बर'नि गेदेमाफोरखौ बाहाय दैखांनानै होनाय जादों। लोगोफोर, फैदो दङब्ला ग्रुप सी आवहाय सोर बिथांमोना जायगा मोनदों बिथांमोनखौ जोङो फोरमायदिनि। बिथांमोननि गेजेरावनो दङ गिबियाव थुनलाइ नार्जारी। अदेबानि थुनलाइ नार्जारी सिगांनि ग्रुपआवबो थांखांखाबाय, अब्लाबो नाथाय नैबे भिडिअआव जायगा मोननायनि जाहोनानो जादों गुबुन मोनसे बिथाङा आगान आवगायबावनो हानाय जादों, बेनिखायनो बिथांखौ आरोबाव सोफाबावनाय जादों थुनलाइ नार्जारी। बिथाङाबो जाबाय क'क्राझार जिल्लानि दतमा हालामनि गिलागुरि गामिनि सासे बर'सा। बिथाङा सासे एथलेटिक गेलेगिरि। सिगाङाव बिथाङा गोबां एथलेटिकनि थाखाय बान्था मोनखांबाय, बेखौ नोंथांमोना सिगांनि भिडिअआव नायबा नुगोन। दा बाहाय बिथाङा थांनाय 2018 मायथाइयाव दिल्लीयाव जानाय जवाहरलाल नेहरू गेलेग्रा फोथाराव जानाय 67थि अल इन्डियान पुलिस एथलेटिक्स चेम्पियनशिप गेम्सआव बादायलायनानै बिथाङा सनानि मेडेल बान्था मोननो हाबावदों। बिनिखायनो बिथांखौ आं बे ग्रुपआव सोफाबावनाय जादों। दा अब्ला नोंथांमोना सिनायबाय जानांगौ थुनलाइ नार्जारीया सोर। दानिया नैथियाव जायगा मोनदों बिजित गोरा रामसियारि। बिथाङा दानालाय सोर जालायखो? बिजित गोरा रामसियारि बिथाङा जाहैबाय सासे बर'नि लाइमोन लिरगिरि, जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि। बिथाङा गाहायै खन्थाइगिरि। बिथाङा खन्थाइ लिरनायनि थाखाय सिगां 2017 मायथाइयाव युवा पुरस्कार बान्था मोनखांबाय। बेनि उनाव नै बावैसो थांनाय डिसेम्बर दाननि 11 थारिखआव 2018 मायथाइनि डिसेम्बर दाननि 11 अक्ट'आव दिल्लीयाव मा मोनबावदों बिथाङा? साहित्य एकाडेमिनिफ्राय गोदानै गांसे मोनसे बान्था मोनबावदों। बेनो जाहैबाय माबे? भारतीय दलित साहित्य एकाडेमि बान्था। बिथाङा आरोबाव बेखौ फिन मोनबावनो हानाय जाबाय, बेनिखायनो बिथांखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनाय जादों। बिथाङा बाक्सा जिल्लानि खारिमुरा ओनसोलनि चौधुरी थुप होननाय मोनसे गामिनि सासे बर'सा। दानिया थामथियाव खिन्थानो आखायाव लादों नोंथांमोननो किरन बर'आ सिगाङावनो सावरायजानांगौमोन, नाथाय बैयो ग्रुपआव साजि जानाय हिसाबै जायगा मोनाखै, नाथाय नैबेयाव दिखांनो आखायाव लानाय जादों। किरन बर' बिथाङा सासे मंगलदै ओनसोलनि निस मगालबेका मुंनि मोनसे गामिनि सासे बर'सा। बिथाङा फावगिरि आरो महरगिरिबो। बिथाङा जाहैबाय सासे 2017 मायथाइयाव साउथ आफ्रिकायाव जानाय मिसेस इउनिभार्स बादायलायनायाव बिथाङा मा मोननो हादों? मिसेस आर्थ इउनिभार्स बान्था मोननो हादों, एबा बयनिख्रुइबो मिसेस इउनिभार्स जानो हादों। बिथाङा जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादों। दानिया ब्रैथियाव दङ ऋतुराज बसुमतारीयालाय सोर जालायखो? बिथाङा सासे बर'नि गागि लिरगिरि। ऋतुराज बसुमतारीया गाहाय सुंद' सल' लिरो। बिथाङा सुंद' सल' लिरनायनि थाखाय 2018 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। गुबै साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथाङा 2018 नि थाखाय बर' थुनलाइनिफ्राय मोननो हानाय जादों। बिथांनि बिजाबनि मुङा जादों दोंसेल' लामा। सुंद' सल' बिजाब दोंसेल' लामा। बे बिजाबानो दोंसेल' लामा सुंद' सल' बिजाब। बिथाङा बे बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। दानिया जोबथारनायाव दङ जाहैबाय बे ग्रुपआव सोफाजानाय हिसाबै बिथां मनज
मनज स्वर्गियारि बिथांखौ जों गोबाङानो खोनाबाय आरो मिथिखाबाय जानांगौ, अब्लाबो मा हिसाबै जारिमिन हिसाबै बे ग्रुपआव सोफानानै होनाय जादों। मनज स्वर्गियारि बिथाङा जाहैबाय 2017 मायथाइयाव UPSC आनजाद उथ्रिसारनो हानाय सासेल' बर'सा। UPSC आनजाद 2017 मायथाइयाव उथ्रिसारनायनि सिगाङाव बिथाङा APSC आनजादावबो उथ्रिसारखादोंमोन, नाथाय बिथाङा आरोबाव 2017 मायथाइयाव UPSC आनजादाव उथ्रिसारनो हानाय जाबावदों। बिथाङा बे आनजादखौ 797 रेंक जायगा आवग्रिनानै लानो हादों आरो बिथाङा आथिखालाव IPS अफिसार इन्डियान पुलिस सार्भिसनि बिबान मोननानै ट्रेनिं लागासिनो दङ। अब्ला लोगोफोर, जोङो गासै 5 बर'नि हाथरखिफोर हिसाबै बे मख'जानाय बिथांमोनखौनो मोननो हाबाय आरो बे बिथांमोनखौ आं नोंथांमोननो बे ग्रुप मोनसे खालामनानै फोरमायनानै होनाय जाबाय। बेनि अनगायैबो नोंथांमोना गुबुन गुबुन बेफोरबायदि थुलुंगाथाव भिडिअ नायनो थाखाय गाहायनि डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकआव हाबनानै नायहैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आरो आंबो बेबायदि भिडिअ बानायनानै नोंथांमोननो फोसावना होबाय थानो थाखाय थुलुंगानाय मोननो हागोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे थुलुंगानायजों आंबो बेफोरबायदि हाबाफोरखौ मावबाय थानो हालांनाय जायो। एसेनोसै।